गन्थं गरानो बिराद गोदोर जाबायलै आंनिया, बुजिना मोनला मारै फिसा खालामनांगौ। सोरबाफोर माबाफोर ट्रिक दंबा खिन्थालाय गन्थं गुरुं फिसा जानायनि। बिराद गोदोर मोनथारो आं गन्थं गुरुंखौ, माने अक्सिजेनासो बारा बारा थाङो ना खम थाङो मिथिला, खिन्थु ओरैबायदि गोदोर। नै नै ओरै गोदोर। फट'फोरखौनो लानो लाजिनायसो मोनलायलाङो। फट' लादोंबाथाय गन्थंफ्रा फैसिगोन आरोना। फिसा खालामनायनि माबाफोर दंबा खिन्थालाय आंनो। आं फिसा खालामगौलै, माने ओरै एसे एसे फिसा नांगौ आरोना। एसे गुरुङा एसे गोदोरद्राय, माने असाइसनि, माने माइखौनो इदिखौ नायदावनो हाया, ओरैबायदि गोदार नुखायोना गन्थं गुरुंखौ। जायफोरा गोदोर बिसोरसो बुजिगोन बे गुरुंखौ ना। गन्थं गुरा जायनिया गोदोर बिसोर बुजि मोनगोन। बिराद दुखु जायो आरोना। आं बेखौनो सानोसै नै आंनि गन्थं गुरा बेसेबां गोदोर होननानै। फटक लानोबानो माइ एसे नायदावदोंबानो गन्थं गुराल' ब्लेव फैखायो आरो गन्थं गुरुं गोदोरफोरनिया। खैजोननिया गोदोर दंथाय मिथिया आरो, खिन्थु एसे उसुबिदा जायो आरोना गन्थं गोदोरफ्राबो, गन्थं गोदोर गन्थं गुरुं गोदोरफोरना। ओमफ्राय मेगनफोराथ' सोब थिगानो दंजोबो, खुगाफ्राथ' जेबो नङा, बेल' एसे फिसा जानांगौना आरो आंना एसे।